ไปลูกพอได้จริงเนี่ยในจริงเนี่ยรีมาจิกอ่ะลูกคนที่สิเด้akan apa ni nak? Akan dah. Tolong for finally daizeng nei Kamakha temple ni view ko na so iber na to. Video ni pani moza jaga. Daizeng thangfinisai Guwahatisim. Yes, so let's go. Oh, nam na ise enjoy khalamdar na joni logo ni rimani vlog ko. First time. There, first time. There. Guys, good morning all and happy Vishwakarma to all of you. Merdil se guys. To look for din ibinta kan ise phone uthi biar na so ise mane puja hagen nobo. Bre ise gari sari sunang nalai no ba to bini uno look for daizeng thanggasin dose unaw Guwahati ara mounse boti special mane important khaman deng are. So bini sigon dai ang sunise gari puja ni sai modai jani Vishwakarma phale na kiche dekhachino ba so video nala dawan jabe ar namre look for mounse batra. So dasani ji fake news sineba bro artist परनी गेजेराव जे फेक न्यूज स्प्रेड जागासिनो so please दानदो आरोना जाय जे भिडिअ हगारदो so प्रुफ जाखाबाय जोंनि आब' हेलेना जोंनि आब' मिथिमोना जेनेबा गावनो क्लियारिफिकेसन होखाबाय ना so बिनिखाय दानदो आरोना जाय भिडिअ हगारदोंमोन मोजां ना आरोना बिदि जाबाय थादों बर'फोरनि गेजेरावनो so लोगोफोर बाय दाबाय दायो आं माने आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' नायलांबाय थाबानो जाबाय नायै गुड मर्निं नै जोंनि बिमाया मावगासिनो फुंनि फुं बिश्वकर्मानि थाखाय एसे मदाय होयोनो माने फुजा होयोनो अभी टाइम है इसको नहाने का मेरे घोड़ा को बहुत ही गंदा हो गया देखो ओके लोगोफोर दायो जों एसे फुजा होनोसै आरोना ओमफ्राय नैबे गंनै गारियानो जाहानि स्कुटि आरो आंनि बाइक ओमफ्राय निजा दों आइया फुरा तयारि खालामगासिनो आरोना दायो नै जोंनिया फुजा खांबाय जाहाथे गारियाव जेबो खैफोद जाया ओमफ्राय बिदिनो एसे फुजा गाहाम नङा आरोना बिश्वकर्मानि दिनाव थ' दायो अके लोगोफोर दायो थांनो थाखाय रेडि गुवाहाटि ओमफ्राय नै दायो आंखौ आइया दसे आलिसिम दोनहैनोसै आरोना फैदो 2 hours later लोगोफोर दायो नै जों गासबारि सफैबाय आरोना माने दिनै आंजों लोगोसे थांफागोन नै जोंनिया सानै बिउटिफुल थ' लोगोफोर दायो जों सफैबाय नै फिनलेन्डआव माने फिनलेन्ड बडि फेमास जागासिनो ना साननैसो सिगाङाव स' बेयाव लोगोफोर दंमोन फिनलेन्ड दा बे जाबाय मा होनो फट'लेण्ड थ' लोगोफोर दायो जों थांसै आरोना थ' एसे ब्रेक लादोंमोन आरोना गारिखौ एसे रेस्ट होदोंमोन थ' दायो जों थांनोसै नै जोंनिया गार्ल्स सानैया नेगासिनो जोंखौ थ' लोगोफोर दायो जोंनिया रिमाजिखौ आं ब्लग बानायनोसै दे हागोन ना बुंनो हागोन ना दायो जोङो थांफिननोसै गुवाहाटिसिम Yes, so let's go. Oh, नामना इसे एन्जय खालामदो आरोना जोंनि लोगोनि रिमानि ब्लगखौ फार्स्ट टाइम दे फार्स्ट टाइम दे निजा हम स' लोगोफोरजों दायो बायहाटा सफैबाय ओमफ्राय साहा एसे लोंनो नागिरदों आरो फुंनि लोगोफोर फुङाव साहा लोंनायनि मजायानो बेलेग आरोना दा जों दा जागासिनो बेसेबां फुंनि 8टा ना आरो एसे फुङावनो फैना 8:30 जाबाय एग्जामाथ' जोंनिया 11:30 ना 12:00 ना एग्जामा 12:00 हाबना थांनो जा सिस्टार जा नितामनि सिंगारनि बिनाना उनैसिनो लाखा मार्क्स बोखानला मिस सोनिया बर' थ' लोगोफोर दायो जों नै जानोसै गरम परथा माने बायहाटानि परथाखौ ट्राय खालामसै आरोना ओमफ्राय नै जादों साहा नालाय Let's start. Cheers, girls. Cheers, boys. Bida apa? Sona minum. थ' लोगोफोर दायो जों थांगासिनो गुवाहाटि इउनिभारसिटियाव सिट एग्जाम होनो माने एन्ट्रेन्स एग्जाम होनो थ' लोगोफोर नायनोसै बोरै जायो नङा होमबा Welcome to Guwahati. Sorry. Good. Hey, आप लोगों को थोड़ा सा free space. तो guys, ने finally सफैबाय नै गुवाहाटि इउनिभारसिटि आरोना स' लाइफआव फार्स्ट टाइम दिनै हाबैनोसै बोरै सिङाव थ' लोगोफोर बरायबाय होदों नामखौ माने गुवाहाटि इउनिभारसिटियाव माने दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना मजा लेट्स गो जोंनि एडमिट दं माने रुम नागिरगासिनो दै स' जोंनि रुमाव नियावनो आर्ट बिल्डिंआव
So दायो जों सोंबाय आरो ना तो हाबैसे लोगोफोर दायो आं एग्जामखौ लिरनोसै बहुत ही धक धक कर रहा है मेरा दिल तो होप फॉर द बेस्ट मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है मेरे को भी हो रहा देखिए ना तो फाइनली लोगोफोर दायो जोंनि एग्जामा जोब्बाय आरो ना पास जागोन ना जाला मोनथिला लोगोफोर दायो जों बेरायनोसै आरो ना कामाख्यायाव जोंना दा एग्जामा जोब्बाय आरो दायो जोङो कामाख्यायाव कामाख्या मन्दिरसिम थांनो ओंखारदों हालालै गैला दायो जों थांगासिनो नै कामाख्या टेम्पोलाव आरो ना ओमफ्राय आलिफोरखौ नायनो लोगोफोर ओरैबायदि हाइ फाइना तो दायो जों दसे गोजौ गाखोबानो जों मोनहैसिगोन आरो ना कामाख्याखौ माजि फैना बोरै मोनखो जोबोर मोजां मा खाखोलै बाबारे what a beautiful pool बै लोगोफोर दायो अखा हाहां आरो ना अखा हासिगोनबो अखा हाबा जों गैला आरो ना जों मस्ला मोनसिगोन तो बाय द वे दायो जों थांसै कामाख्यासिम दायो लोगोफोर थांनोसै आरो ना दायो I'm very excited माने लोगोफोर जों फार्स्ट टाइम दै कामाख्यायाव देखायनोसै नोंथांमोनखौबो फैदो गासैबो फार्स्ट टाइम हो दायो जों दावखोगासिनो कामाख्यायाव Finally दायो जों नै कामाख्या टेम्पोलनि भिउ पइन्टआव सफैबाय आरो ना तो फैदो ओरैबायदि मजा जागा खाम रिमाति थाफैगिरि नामा फैना बोरै मोनखो सनियाजि जोबोद मोजां नांदो जों मोजां ना साला फैया खानाय दासो मोनदो फैनो मोनदों ओरैबायदि बरिया जागा अ माय गड जोमै नाहां गोजौ जोमै नांसिगोन आरो ना माइनरखि ओइ फैना बोरै मोनखो full 100% enjoy oh my god tuh mulai bisa fai rima sini kameramen nih hai thank you so much bisa video sadar nah thank you kalau berai be nuhurnai gezengan जाबाय दिपर बिल दै ai nuhurnya दै kayaknya ini जाबाय गुवाहाटी सिटी एन्ड गुवाहाटीनि निफोर माने माउन्टेन्सफोर आरो ना तो प्लिज कैसा है भाई Feelings कैसा है? Good. Hey, Darjeeling. तो दायो ग्रुप सेल्फी लानोसै आरो ना तो 1 2 3 क्लिक आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो जों बिदा लानोसै नै कामाख्या टेम्पोलनिफ्राय ओरैबायदि बरिया जागोन ना स' नोंथांमोना सोरबा गुवाहाटी फैदोंबा स' बे जायगायाव फैयाखैबा स' फैदो आरो ना स' अति बरिया मोनसे फिलिंस मोनगोन माने पाहारनि फिलिंस मोनगोन आरो ना नाय बिनिफ्राय पुरा गुवाहाटी नुहैदो स' फर बाय द वे दायो जोंनिया टाइमाबो जाबाय एसे स' दायो जों लोगो थांफिनसै न'आव ओमफ्राय थांना जोंनिया रिमालाव खाम जाहैनोसै आरो ना मारो जागोन अमा थांसैथ' होमबालाय लोगोफोर दायो जों नै बिदा लानोसै कामाख्या टेम्पोलनिफ्राय स' फैना जोबोर मोजां नांबाय आरो ना ओरैबायदि बरिया बोथोराबो नालाय आयु थ' लेट्स गो टु हुम